फैनाय जाबाय थ' जायफोर नोंथांमोनाहाय एसे एक्सुअलिहाय थ' बुंनो हाला आरोना गोबांथार आजिखालि फेसबुकल' खुलिनांसिगौ सायावनो फैयोना थ' जोङो स्क्रल खालामबानो गोसो बायदि गोबां रोखोमनि कन्टेन्टसफोर जोङो मोननो हाखासै फेसबुकआव एभेलेबेल कन्टेन्ट गावनि गोसो बायदिनो गोबांफोरानो बयबो कन्टेन्ट क्रियेट खालामखासै थ' मा जाखो मिथिला थ' मोजांबो फैसै गाज्रिबो फैसै गासैबो फैसै आरोना नाथायबा गाव गावनि सायावसै आरो बेयो दिनै कन्टेन्ट क्रियेट खालामग्राफ्रा गोबां जाबाय ना थ' थाग थुग जेखौ मोनो आरो बेखौनो दैखांसै आरो लिरसै आरो दा माथो बुंबावनो आरोना बुंनानैथ' आरो जेबो खालामनो हालिया दा लिरग्राफ्रा लिरबाय थाखासिगोन दा रायजोफोर एसे दिनै बेखौनो सावरायनो होननानै नैबे लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय मा बुंबावनो गुबुंलेयाथ' मिडियासो गुबुंले जाखो ना मानसिफ्रासो खालामखो मिडियाखौ गुबुंले मोनथिला बेखौहाय दा बेखौ गाव गावसो मोनथिसिगोन आरोना मानसिफोरासो गासिबो मानसियानो बानायनाय जिहेथु मिडियाबो मानसियानो बानायनाय मबाइलबाबो मानसियानो बानायनाय ना दा माथो बुंबावनो लाइभआव एसे कानेक्ट खालामदो लोगोफोर गोलाव दिननि उनाव आङो फिन खेबसे नैबे लाइभ भिडिअआव फैनाय जाबाय आरोना नोंथांमोना कानेक्ट खालामनो हागोन लाइभआवहाय आरो बेबायदिनो कमेन्टसफोर खालामनो हागोन आङो बेबायदि बे चेनेलावहाय लाइभ बांद्राय बेबायदि फैनाय जाया आरोना थ' कमेन्टस खालामनो हागोन हेलौ लोगोफोर एसे कमेन्टस खालामहरदो गोलाव दिननि उनाव लाइभआव फैनाय जाबाय बेबायदि माने लाइभआव आङो फैबाय थानायबो जाखाया आरोना दिनै फिन खेबसे बेबायदिनो गोलाव दिननि उनाव आङो लाइभआव फैनाय जालायबाय कमेन्टस खालामनो हागोन लोगोफोर कमेन्टस खालामहरदो एसे लाइभआव एसे कानेक्ट खालामदो गोलाव दिननि उनाव दिनै बेबायदि लाइभ स्ट्रिमाव फैनाय जालायबाय हाय हेल' लोगोफोर कमेन्टस खालामनो हागोन बबे बबेनिफ्राय नुसनखो नोंथांमोनाहाय गोसोब्ला कमेन्टस खालामहरनो हागोन आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन आरोना कमेन्टस खालामहरदो हाय हेल' कमेन्टस खालामनो हागोन लोगोफोर कमेन्टस लाइभआव फैदोसै कमेन्टस खालामहरदो हाय हेल' मा बुंबावनो दा लोगोफोर जुगानो बेनोसै मिडियानि जुग जिहेतु ना थ' गावबा गावनि मतामतफोरखौ गोसो बायदि लिरनो हासै आरो दा फेसबुकआव स्क्रल खालामनो नारखोबानो गोबां रोखोमनि कन्टेन्ट जों दा मोनसै आरोना थ' माबेखौ नायनो नोंथांमोना गावनि गोसो बायदि चइस खालामनानै नायनो हासै दा मोजांबो फैगोन गाज्रिबो फैगोन गासैबो फैजोबगोन बेयाव दा चइस खालामनानै लानाया गावनि सायावसो आरोना गोबां रोखोमनि कन्टेन्ट फैगोन दा साननैसोआथ' ओरैबायदि गरम गरम कन्टेन्टआसो फैगासिनो दं माने ना भाइरेल आरो भाइरेल मा बुंबावनो दा आङो बांद्राय बुंनो सानाखै इन्टारेस्ट थानायफोरा एसे कमेन्टस खालामहरदो लोगोफोर थ' मिडियाबाबो मानसियानो बानायनाय मबाइलबाबो मानसियानो बानायनाय गासैबो मानसियानो बानायनाय गोजा ना दा जियानो हक लोगोफोर एसे कमेन्टस खालामदो हाय हेल'
गोलाव दिननि उनाव दिनै बेबायदि लाइभ स्ट्रिमाव आङो फैनाय जाबाय मोजां गाज्रि सावरायनो होननानै आङो लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना थ' गोसो थानायफ्रा कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन आरोना कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालां जायफोरा नुसनबाय थ' एसे कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर हेल' एभ्रिवान हाय लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहर बबेनिफ्राय नुसनखो नोंथांमोनहाय कमेन्ट्स खालामनो हागोन थ' लाइभआव फैनाय जाबाय आङो गोलाव दिननि उनाव एक्सुवेलि आंनियाव नेटनि बिराद प्रब्लेम भिडिअ आपल'ड होयोब्लाबो बाहेरावसो माने आपल'ड खालामनो गोनां जायो नेट मोननो नागिरा बिराद समस्या जिअ'आबो थ' हाय हेल' लाइभआव दान्दिसे दिनै मोजां गाज्रि सावरायनो होननानै दिनै बेबायदिनो आङो नैबे लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन हेल' बबेनिफ्राय नुसनखो नोंथांमोना फिसाब्लाबो भिडिअखौ नुसनदोंब्ला कमेन्ट्स होनानै गालांदो आरो लोगोफोर जायफ्रा इच्सा थानाय कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा टाइम नस्थ' खालामनानै लाब गैया स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय आरोना थ' कमेन्ट्स खालामनो हागोन हेल' हाय लोगोफोर जायफोरा गोसो गैया स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन जोंनियावहाय बे साननैसोआ गोबां गरम कन्टेन्ट ओंखारबोगासिनोखा बयबो नुनो मोनगासिनो फेसबुकनिफ्राय लानानै जा इउटुबनिफ्रायनो जा जियानो जा ना थ' मिडियायावनो नुनो मोनगासिनो आरो जुगानो मिडिया जाबाय जिहेतु ना दिनै बे मिडियानि गेजेरजोंनो रायज्लायगासिनो बेजोंनो जि खामानि मावनांगौ मावगासिनो हेल' लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो एसे कमेन्ट्स आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन नोंथांमोना फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांनो हागोन थ' गोलाव दिननि उनाव दिनै आङो लाइभ फैनाय जाबाय कमेन्ट्स खालामहरदो हाय हेल' सम मोनोब्ला आङो बेबायदिनो गेजेर ट्राइ खालामगोन लाइभआव फैनो एक्सुवेलि बेबायदि समबो जाया बेनि थाखायनो लाइभ स्ट्रिमखौ खालामनाय जाया आरो नेटनि बिराद प्रब्लेम मोनाबिलि जाबाथाय जाखाला नेटबो मोना हेल' लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो एसे कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामहरदो जायफोरा गोसो एसे कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोना हेल' गोसो थानायफ्रा कानेक्ट खालामदो आरो गोसो गैयैफ्रा ओंखारलांनो हागोन थ' दान्दिसे सम लानानै आङो दिनैनि बे लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय मोजां गाज्रि सावरायनो होननानै लोगोफोर गोसो थानायफ्रा कानेक्ट खालामब्लानो जाबाय आङो बारा गोलाव खालामबाय थानो सानाखै एसे कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोनाहाय थ' कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर हाय हेल' हाय एसे कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्स खालामहरदो 2K माबोरै दं माने आङो बुजियाखै माबोरै दङ मोजाङैनो दङ बर्थमान मोजाङैनो दंथ'यो दे कमेन्ट्स खालामहरदो एसे सोरबाफोर नुसनदोंब्ला नोंथांमोनाहाय आङो रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन बर्थमान मोजाङैनो दंथ'यो थ' जेबो जाथ'वाखै इसोरनि अननायाव बर्थमान थांनानै दंथ'यो थ' लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन जायफोरा गोसो थानाय कानेक्ट खालामदो एसे लाइभआवहाय
मोजां गाज्रि सावरायनो होननानै आङो दिनैहाय नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। एक्सुवेलि जुगा मिडियानि जुगखासै, थ' जोङो बयबो सोरांबानो फेसबुक नायोना, फेसबुक नायो, स्क्रल खालामो, गुड मर्निं, गुड इभिनिंनिफ्राय लानानै गुड नाइटनिफ्राय लानानै गुड आफ्टारनुननिफ्राय लानानै जों लिरबायानो थाखायो बयबो ना, मिडियानि जुग जाबाय जिहेतु। थ' जायफोरा गोसो थानाय कानेक्ट खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा कानेक्ट खालामाबाबो जागोन। समाय नस्थ' खालामनो नाङा, थ' आङो बेखौ बुङो आरोना। थ' समाय नस्थ' खालामनो नाङा, गोसो थानायफ्रा कानेक्ट खालामब्लानो जाबाय। आङो मोजां गाज्रि सावरायनो होननानै दिनैहाय नैबे लाइभ भिडिअखौ आङो लानानै फैनाय जाबाय। दा एक्सुवेलि ससियेल मेडियाया बेबायदि गुबुंले नङामोन, दिनै ससियेल मेडियाखौ मानसियासो खालामदों गुबुंले। दा माथो बुंनो आरो बेनि सायावनो, मानसिफ्रासो खालामदों। मोजाङै मावोबा मोजाङै थांगोन, आरो दा गाज्रिखौनो जुदि सार्च खालामबाय थायोब्ला मानसिफ्रा बांसिनै माथो बुंनो ना, बेखौनो नागिरबाय थायो जिहेतु। थ' लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो, हाय हेल', कमेन्ट्स खालाम, कमेन्ट्स एसे कानेक्ट खालामदों। आङो बारा गोलाव जिरायबाय थानोबो सानाखै, थाबैनो फोजोबगोन आरोना। सम मोनोब्ला बेबायदिनो लाइभआव फैनो आङो सेस्था खालामगोन, ट्राइ खालामगोन आरो। थ' कमेन्ट्स खालामहर, हाय हेल', समाय नस्थ' खालामनो नाङा लोगोफोर। जायफोरा इच्ছা थानाय नैबे लाइभ स्ट्रिमावहाय कानेक्ट खालामनो हागोन, कमेन्ट्स खालामहर, हाय हेल', बबेनिफ्राय नुसनखो लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो, आङो रिप्लाइ खालामनो नाजागोन आरो। हाय हेल', कमेन्ट्स लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो, कानेक्ट खालामदो, एसे कमेन्ट्स खालामदो, आङो रिप्लाइ खालामनो नाजागोन। हाय हेल', कमेन्ट्स खालामहरदो। बोथोरा जोबोद गरम दिनै, गरमबाबो आङो एसे लाइभ सालायगासिनो दङ। गरमाथ' आरो लाजाया, जुलाइ दाना गरमा थाखागोन। कमेन्ट्स खालामहरदो, हाय हेल', मोजां गाज्रि सावरायनो होननानै दिनै नैबे लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। थ' आंबो जिरायबाय थानो सानासै, बेबायदि कमेन्ट्सफोरबो गैया। थ' कमेन्ट्सफोर थानायमोनब्ला आङो एसे रिप्लाइ खालामगौमोन आरोना। थ' कमेन्ट्स गैयैनि थाखायनो आंबो दा आरो बेबायदि जिरायबाय थानो सानाखै आरो। कमेन्ट्स थाबा मोनफा मोननै रिप्लाइ खालामलांगौमोन आरो। हारसिंलाय आरो माथो बिदि फावखांफां थाबाय थानो, नङा होमबा? आरो नोंथांमोना समाय नस्थ' खालामनो नाङा, गावबा गाव खामानियाव बेस्थ' जानानै थायोब्ला समाय नस्थ' खालामनो नाङा। आरो जायफ्रा गोसो फैनो हागोन लाइभआवहाय, जबरदस्ति नङा, लाइभआव कानेक्ट खालामथारनांगौ बे नङा, थ' सोरबा नायथारनांगौ भिडिअखौ बे नङा। गोसो थानायफ्रा कानेक्ट खालामनो हागोन, आरो गोसो गैयैफ्रा नायाब्लाबो जागोन आरो। थ' कमेन्ट्स खालामहरदो, बबेनिफ्राय नुसनखो नोंथांमोनाहाय। हाय हेल', कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर। हेल' लोगोफोर, कमेन्ट्सआव फै, कमेन्ट बक्सखौ एसे खुलिहरदो लोगोफोर। कमेन्ट बक्सखौ एसे खुलिहरदो, कमेन्ट बक्स खुलिहरदो एसे, नाजागोन। फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांदो। हाय हेल', लाइभआव फैनाय जाबाय दिनै दान्दिसे। लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन।
कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर कमेन्ट्स खालामहरनो हागोन हाय हेल' कमेन्ट्स खालामहरदो एसे कमेन्ट्स खालामहरदो लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामहरदो लाइभआव दान्दिसे फैबाय दिनै थ' मोजां गाज्रि सावरायनो होननानै थ' लोगोफोर जायफोरा इच्छा थानाय नैबे लाइभआव कानेक्ट जानो हागोन आरोना थ' माबोरै दङ लोगोफोर हाय एसे कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट बक्सआव फैदो एसे कमेन्ट बक्सआव हाय हेल' बोथोरा गरमलै बिराद दिनै कमेन्ट बक्सआव फैदो लोगोफोर कमेन्ट बक्स खेवहरदो कमेन्ट बक्सखौ एसे खेवहरदो गोसो थानायफ्रा फैनो हागोन लाइभआवहाय कमेन्ट्स खालामनो हागोन कमेन्ट बक्सआव फैदो एसे कमेन्ट बक्सआव हाय हेल' आं एसे दै लोंना लानि गरम बोथोरा बिराद गरम दै एसे लोंनानै लाबाय आं ओरैबायदि गरम बे साननैसोआ लाजाया अखा हाबाथाय आरो अखायानो अखा जाबाय थायोना थ' लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो हाय हेल' कमेन्ट्स जायफोरा गोसो कमेन्ट्स खालामहरनो हागोन हाय हेल' बबेनिफ्राय नुसनखो नोंथांमोना एसे कमेन्ट्स खालामनानै गालांदो कमेन्ट्स खालामनो हागोन गोलाव दिननि उनाव दिनै आं नैबे लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जादों लोगोफोर मोजां गाज्रि सावरायनो होननानै आं नैबे लाइभ भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय कमेन्ट्स खालामहरदो रिप्लाइ खालामनो नाजागोन आङो कमेन्ट्स खालामहर हेल' लोगोफोर एसे कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट्स हाय हेल' लाइभआव फैदो दान्दिसे सावरायदिनि मोजां गाज्रि कमेन्ट्स खालामहर आङो रिप्लाइ खालामगोन आरोना बबेनिफ्राय नुसनखो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्स हाय हेल' लोगोफोर कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स खालामहरदो एसे रिप्लाइ खालामहरगोन आङो कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स हाय हेल' कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्स लाइभआव दान्दिसे फैबाय दिनै गोलाव दिननि उनाव लोगोफोर कमेन्ट्स खालामनो हागोन कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्स खालामनो हागोन जायफोरा गोसो एसे कानेक्ट खालामदो दिनैनि लाइभआवहाय कमेन्ट्स खालामनो हागोन
मोनसेल' कमेन्ट्स फैबाय आरो कमेन्ट्स गैला बेबायदि आङो एसे रिप्ले खालामखाबाय थ' जायफ्रा गोसो एसे कानेक्ट खालामदो बारा गोलाव खालामबाय थानो सानाखै थाबैनो फोजोबगोन आरोना कमेन्ट्स खालाम हरदो लोगोफोर हाय हेल' कमेन्ट्स लाइभआव कानेक्ट खालामदो एसे मोजां गाज्रि सावरायदिनि लाइभ भिडिअ लोगोफोर लाइभ भिडिअ कमेन्ट्स खालामहर आं रिप्लाइ खालामनो सेस्था खालामगोन लाइभ भिडिअ कमेन्ट्स हाय हेल' गरम बिराद बोथोरा गरम दिनै ओरैबायदि गरमबाबो उफाय गैया लाइभआव दान्दिसे फैबाय आं दिनै गोलाव दिनाव सम मोननायलाय हेल' लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो एसे कमेन्ट्स खालामहर गोसो गैयैफ्रा ओंखारलाङोब्लानो जाबाय कानेक्ट खालामनो नाङा जायफ्रा गोसो गैया कानेक्ट खालामनो नाङा गोसो थानायफ्रा कानेक्ट खालामनो हागोन थ' कमेन्ट्स खालामहरोब्लानो जाबाय लोगोफोर आङो रिप्लाइ खालामहरगोन थ' लाइभ स्ट्रिम दिनैनि लाइभ स्ट्रिम भिडिअआवहाय जायफ्रा गोसो कानेक्ट खालामनो हागोन थ' हेल' लोगोफोर कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्स खालामहर कमेन्ट्स खालामहरदो कमेन्ट्सआव फैदो लोगोफोर बा उन्दुनोसो ओंखारबाय माथो हैद सानथिं बाथिं माबा बोथोरा गरम ना बेखायनो उन्दुनो ओंखारो लोगोफोर कमेन्ट बक्सआव फै कमेन्ट बक्सआव फैदो हाय हेल' कमेन्ट बक्सआव फै लोगोफोर कमेन्ट बक्सआव फै हेल' कमेन्ट बक्सखौ एसे खुलिहरदो लोगोफोर कमेन्ट बक्सखौ खुलिहरदो कमेन्ट बक्सखौ खुलिहरनो हागोन नोंथांमोनाहाय कमेन्ट बक्स लोगोफोर कमेन्ट बक्सखौ खुलिहरदो कमेन्ट बक्सखौ खुलिहरदो लोगोफोर थ' बिदिब्ला गोलाव खालामला दिनैनि लाइभआ बेसेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअखौ नुसनदोंब्ला फिसाब्लाबो कमेन्ट्स होनानै गालांदो आङो रिप्लाइ खालामनो नाजागोन आरोना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन सम मोनोब्ला फैलायगोन बेबायदिनो गोजोन्थों बेसेखिनियावनो फोजोबथ'बाय मोजां गाज्रि आरो माथो बुंबावनो ना मिडियानि जुग जिहेथु दा नैबे फेसबुकआव सोरांबानो मानसिफोरा लिरगासिनोखा ना दिनैनि दिनाव सोरखौ मा बुंनो हागोन बुंनो गोनां जेबो गैया रायजोफोर दा बुंनानैबो जेबो खालामनो हाया बयबो गाव गावनो मिथिखागौ आरो गाव गावनो गोरोंखा थ' बेखायनो आङो जेबो बुंनो सानाखै आरोना थ' दिनैनि लाइभ भिडिअखौ बेसेखिनियावनो आङो फोजोबनो सानबाय गोजोन्थों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन बाय